खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ गासिबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पीएम किसान सम्मान निधि योजनानि 16 सुबुंनि बागै खोन्थाहरनो सानदों दे मानो होनोबा नोंथांमोना दासिमबो गोबां मानसिफ्रानो 16 सुबुंनि फैसाखौ मोननो हायाखै ओरैनोथ' एफडिअ प्रसिडाबो येस जाबाय अब्लाबो नोंथांमोना माने फैसाखौ बेंक एकाउन्टाव मोननो हायाखै आरो बिनि अनगायैबो जोंहा मोनसे आरो प्रब्लेम जादों दे बेनो जाहैबाय जोंनिया माबाया थिग जाजोब्बाय आरो जेनेबा बेंक एकाउन्टआबो आधारजों लिंक जाबाय लेन्ड सेडिंआबो जाबाय इक्वेसिखौबो होखांनायनि उनावबाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेनो जाहैबाय जोंहा बेंक एकाउन्टआ पस्ट पेमेन्ट बेंकनि नङैनि थाखाय दा बिनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेफोरनि बागैनो खोन्थाहरनो सानदों भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो गिबियावनो नोंथांमोना स्टेटासखौ गासिबो नायबायथ' जानांगौ नोंथांमोना जेनेबा फैसाया हाबगोन हाबाखै मोनगोन ना मोनाखै बेखौ नोंथांमोना स्टेटासआव फैनानै नायजोब्बाय जानांगौ दा बिनिफ्राय जोंहा मोनसे प्रब्लेमनि बागैनो आं गिबियावनो खोन्थाहरनोसै बेनो जाहैबाय जोंहा लेन्ड सेडिंआबो येस जाबाय आधाराव बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय बेनिफ्राय इक्वेसिखौ नोंथाङा होखांनायनि उनावबो फैसा हाबैनि जाहोना बेनो जाहैबाय नोंथांनि बेंक एकाउन्टआ लिंक दंबाबो नोंनि बेंक एकाउन्टआ पस्ट पेमेन्ट बेंक नङैनि थाखाय जोंहा सिगाङाव बेबादि नङामोन दे नोंनि बेंक एकाउन्टआ एसबिआइआनो जा एसबिआइआनो जा जेनेबा स्टेट बेंकनि एकाउन्टआनो जा एबा एचडिएफसिनि जिर' बेलेन्सनि बेंक एकाउन्टआनो जा एबा जायखिजाया आसाम ग्रामीण बिकास बेंक जायखिजाया बेंकआनो जाया मानो जोंहा सिगाङाव फैसाखौ बिथांमोना डाइरेक्ट सोना हरोमोन नाथायबा एबार खेबसेयाव जोंहा मा जादों पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट नङाबा नोंथांमोननि फैसा हाबनायाव प्रब्लेम जादों आं माने नायना हरदों आरो मानसिफोरनिखौ दा बेहाय आं नुनो मोन्दों बिथांनिया गासिबो थिगानो जाजोब्बायमोन बेंक एकाउन्टआबो आधारजों लिंक जाबायमोन नाथायबा जाय एकाउन्टआ बेंक एकाउन्टआ जाय आधारजों लिंक जादों बे बेंक एकाउन्टआ बिथांनिया बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट नङामोन दा बिनिखायनो बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै आरो गासिबो थिग जाजोब्बाय बिना लिंकआथ' जाबाय लेन्ड सेडिंआबो जाबाय आधार माबायाबो इक्वेसिआबो जाबाय नाथायबा बिथांनिया पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट नङैनि थाखाय बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो खावलायनाय जायो दे नोंथांमोना जेनेबा सिगाङाव फैसाखौथ' मोनबाय थायोमोन जानांगौ नाथायबा बे खामानिखौ नोंथांमोना दायो मावना लाबानो जाबाय सिगाङाव नोंनिया बे आधारा बेंक एकाउन्टजों जेनेबा बेंक एकाउन्टआव हमना ला एसबिआइ मोनबा बेयो लिंक जाखाबायमोन जेनेबा आधारजों अब्लाबो नोंथांमोना बेखौ सोलायफिनबानो जाबाय सोलायफिननो माने नोंथांमोना जेबो खामानिखौ मावनाङा मात्र नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौल' खुलिना लाबानो जाबाय आधारा जेनेबा आधार नाम्बारखौ होनानैथ' नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिनांगोन नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौल' खुलिनानै लाबानो जाबाय जेबो ओमफ्राय नोंथांमोना खामानि मावनाङा नोंनि बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैबाय थागोन नोंथांमोना जेरावबो थांनानै जेनेबा लिंक खालामलायनाङा आपल'ड खालामलायनांगौनि बेफोरबायदि जेबो गोनांथि गैया दै मात्र नोंथाङा जेब्ला माने बे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन पिएम किसानजों जाय आधार नाम्बारा लिंक दं बे आधार नाम्बारखौ लानानै नोंथांमोनहा पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाबोनो जाबाय अब्लानो नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हागोन दै ओरैनोथ' बिथांमोना जेबो बुङाखैमोन जेनेबा नोंथाङा पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिथारनांगोन अब्लासो नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोनगोन होननानै बेबायदि बुङाखैमोन नाथायबा जों एबाराव माने एगजाम्पोल महरै नुनो हाबाय नालाय नैबे 16 इन्स्ट्रुमेन्टनि फैसा सोनायाव बिथांमोना बेलेग बेंक एकाउन्टआव सोनायाव एसे माने माबा जादों आरो प्रब्लेम जादों होननानै बेखौ बुंनांगोन माने गोबां मानसिफ्रानो माने एसे थाबथाना थादों आरो बेहायनो माखासेया मोनदोंबो जानो हागौ नोंथांमोना बेलेग बेंक एकाउन्टबाबो पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट नङाबाबो नाथायबा माखासे मानसिना थाबथाना दं आरो एबा बिथांमोना मोननो हायाखै पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट नङैनि थाखाय आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक थानांगोन बे एकाउन्टआ मा जानांगोन पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनाखैबा नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाबानो जाबाय आधारजों ओमफ्राय लिंकआथ' थाखागोनखा आधार कार्डखौ होनानै नोंथांमोना एप्लाइखौथ' खालामनांगोन नालाय बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा एसबिआइ होनानैबाबो नोंथांमोना जेनेबा एसबिआइआवनो फैसा हाबगासिनो दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना खुलिनांगौनि गोनांथि गैया दा बिनिफ्राय फैदो जोंहा मोनसे प्रब्लेम दा आं जाखिनि खोथा बुंबाय बेखौथ' नोंथांमोना गासिबो एसे मोजाङै मिथिखाबाय जानांगौ एबा बुजिबायबो जानांगौ मोनसे जोंहा प्रब्लेम जाबाय दं बेनो जाहैबाय जोंहा एफडिअ प्रसिडा येस जाजोबनायनि उनावबो जोंहा फैसाया हाबाखै दे दा बे मानि थाखाय जादों दा बेखौबो आंबो माने हमनानै मोननो हानाय जायाखै आरो फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ जोंहा स्टेट गभर्नमेन्टआ होयो बिथांमोना फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौथ' होबाय नाथायबा दासिमबो नोंथांमोना माने बेंक एकाउन्टआव फैसाखौ मोननो हायाखै आरो
दा बेखौ नोंथांमोना मा खालामनो हागोन दायो माथ्र नेनोल'सो हासिगोन जेबोथ' नोंथांमोना खालामनो हाखाला फान्ड ट्रान्सफार अर्डारखौथ' होबाय नाथायबा फैसाल'सो नोंनि बेंक एकाउन्टाव हाबफैयाखै दा बेखौ नोंथांमोना एसे नेबानो जाबाय साननैसो अब्लासो नोंथांमोना मिथिनो हासिगोन आरो रिजनबो थानो हागौ जेनेबा फान्ड ट्रान्सफार अर्डारखौ बिथांमोना होनायनि उनाव माखासे मोनसे रिजननि थाखाय बिथांमोना फैसाखौ नोंनि बेंक एकाउन्टाव सोनानै हराबो जानो हागौ दा बेफोरनि बागै एसे उनाव आं आपडेट मोनोबा नोंथांमोननिसिम भिडिअखौ हरगोन दे बानायनानै दा बिनिफ्राय नोंथांमोना जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाबो गासिबो मोनजोबदों नाथायबा नोंथांमोना बिदि एक्सपेक्ट खालामनाङा आरो जेनेबा नोंथाङा सेथि इनस्टलनिफ्रायनो नोंथांमोना जेनेबा 16थि इनस्टलमेन्टसिम नोंथाङा फैसाखौ मोनगोन होननानै बेबायदि आसा खालामनाङा नोंहा गोदान एप्लाइ खालामनाय नालाय दा बिनिखायनो नोंथाङा नैबे 16थि इनस्टलमेन्टनिफ्रायल' नोंथांमोना फैसाखौ मोनलांबाय थासिगोन आरो दा आङो जाखिनि माने प्रब्लेमखौ नुदोंमोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'नि खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोनाबो माने गोबाङानो SMS हरदोंमोन सोंहरबाय थादोंमोन फैसाखौ दाबो मोनाखै होननानै जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे नेबानो जाबाय जोंहा आसामनिया एसे लेटबो हाबखायो नालाय बेलेग स्टेटना जोंहा लोगो लोगो हाबो नोंथांमोना सोरबा माने लोगो दाख्लैनो मोनदोंबो जानो हागौ नाथायबा जोंहा माखासेया एसे उनाव मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेबानो जाबाय आं जाखिनि बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिनायखौ होन्दोंना नोंथांमोना बे बारा गोबाव सम नङा बेंक एकाउन्ट खुलिनायाव नोंथांमोना सानसेयावनो खुलिनोबो हागोन जानांगौ दा बेनिखायनो खाथियाव सोरबाफोर खुलिबा बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ गोख्रैनो खुलिना लाबानो जाबाय आधार कार्डखौ नोंथांमोना लांनानै एकाउन्टखौ खुलिनो हागोन एसे फैसा लागोन आरो बिदिनो 200 300 400 बेबादि लानो हागौ बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिनायाव नोंनि एकाउन्टावनो बे फैसा थागोन आरो दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा बे PM किसाननि बागैनो भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों